ना सुदों नै जोंहा बार्थडेनि बिहुनि बे माबि अमा एवबाय ना मैथाजों नाजों ना रुनाय लाब्रा। हेलौ रायजोफोर, गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोनानै लाग्रोलायबाय दे। आसा खालामो नोंथांमोनखौ बयखौबो मोजाङै दं होननानै दे। नै दिनै न' खाथियावनो आंनि बियायं जानाय आरो एखे आंनि न' खाथियावनो बिनि बार्थडे दङ। बाहाय थांनो ओंखारदों आङो। मा संखो मा माखो बेखौ आं एसेबाबो नुजाहैनो नागिरदों। थांबाय थानोसै लामा आसा खालामो दिनैनि दिनाव नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे लोगोफोर। थांनोसै लामा थाबायबाय आंनि फिसाजो आंनि बियायं बार्थडेआव मा संदों मा मादों बेखौ नायनोसै जोङो। न' खाथि थानाय नैबे जोंनि बिलाइ नै बेनो नांजाबनाय नै बार्थडेआव मालाय मैगं थाइगं हाजोब्बाय। बार्थडे बिगुमाया नै बेलाय बेनो फिसाजो बेनिनो। एबारजों खय बोसोर जाखो फिवा? फासआव हाबबायना? फुरा 4 जाबाय एबार। फासआव हाबसिगोन। सिख्ला जाहांबाय, स्कुल हाबहांबाय। मुदुफुल फोरला जिंखा लागायजोबनाय ना, आलु जोगोनार गोथाव जाथारसिगोनहाय लाब्राया मिक्सार। ना सुदों नै जोंहा बार्थडेनि बिहुनि बिहुरानिनि न' खाथिनि बियायंनि। ओरैजायलाय मा संदों? अमा एवदों, दालि बोलादो एसे बे माबि अमा एवबाय ना दालि दोसे संखाबाय। बेखौ एरदो एसे। ना सुग्राफ्रा मालाय बिराद इन्टारेस्ट जादोंना। लाब्रा रायजोफोर नै आलु एवग्रोबाय। आलुखौ एवग्रोनोसै ओमफ्राय दस्राखौ दा होनोसै। लोगोफोर केकआ नैबेनिमोन दे। आंहा मोनस्लाबफैयासै हानायखौ हाखु दाखु जानानै। ओहो दे मामि जानानै माबायाव थांग्रोदो दे टिउसनाव। नै बेलाय बार्थडे मालिका नै आयं ओरै दोननाय फैयो। हाय हिनद दे हाय हिनद। बार्थडे जानाया नैबे सनानिमोन दे लोक्षिफोर। लोगोफोर नै दानिया मादैमोनहा मैयानि बार्थडेआव जाय उनाव मावनानै दांनानै होनायनि थाखाय आरो बोथिसे ओंखाम जानो लेंबावबाय। जाहैनोसैनो मादैया। मैयानि दिनाव आं भिडिअ'खौ बारा सेबखांना देखायना होनो हायासै रायजोफोर। बिराद मोनायाव जानाय समाव बारजों माबाजों फैदोंना, कारेन्ट गैया माबा गैया, इनभाइटार जोबनाय बेबायदि जालाजोबथारदों। दिनै नै जाहैफिननोसै। एसेबाबो दिनैनिखौ एसे सेबखांनानै देखायहरनोसैलाय दे लोगोफोर, नायलांबाय थादो। सफैबाय नै लोगोफोर सफैबाय नै। मालाय न'आ गोदान जि समायना रमायना साजायजोबनाय। मैया देखायनो मोनैनि थाखायनो दिनै जानाय लोंनायफोरखौ एसे देखायहरबाय आङो। मालाय ओंखाम मोनजाबावबाय नै राजेस खाना मोनहा मालाय। मैया बारहुंखाजों खस्थ' मोननानै नै दासो जाहोफिनबावबाय मावग्रा संग्राफोरखौ। जोंहा खननै मोनजायोहाय रायजोफोर मादैमोनहा।
मारामा गन्थं गोलाव होदों मादैयानो मालाय गय खावफैदों बेनो जाय मैया जाय बार्थडे जादों बिनि बिबैया ओरै नायदो मादै एसे नङा देलायनाङा ना मैया देखायहरनो हायासै रायजोफोर आलासिफ्रा मेरला फैथारदोंमोन बारहुंखा बारनानै बिसोर नानिमोनहा गासिबो आलासि सिख्लाफोर गथ'फोरजों बिसोरनो जि मावदों मैयानि दिनाव अखा बोथोरबाबो मावनानै जाहोहरदों गाहायावनो जिरायनो आराम मोनदोंना थान्दा थान्दा अमा लायासै जादो हायनो रोङाखै हायना होफैदो सिख्रि रिना नानि मोनो अमा लायाखैनो नै दिदि मोनथिं जायाना नै लोगोफोर जोंहा नै जानोसै खाजि जाबाय नै बयबो खाजि जाबाय दे नै जोंना जौआ नैबेसो स्प्राइटसो लोङो जोंहा सान्दुं गोसानि थान्दा थान्दा आंबो जानोसै उन्दैफोर सिरिसे जाबावलायबाय नै रायजोफोर पिहु नैबेलाय बार्थडे मालिकआ नैबेनिमोन नै पिहु नायदो दे आयं दे सोरनि बार्थडेमोन दे पिहुनि नों मा जायो ओखि मा जायो नों पिहुखौ पिहुसो आयो नोंसोर सानैजों मा जायो लोगो ना लोगो ना पिहु लोगो जोंनाथ' नै थ्रिसाया दुगिखाथार सोरनि बार्थडे होनदोंमोन खोन्थाफिनलाय थ्रिसा ओइ थ्रिसा सोरनि बार्थडेमोन बिहुनि जादो दे ओंखाम जानोसै नै दानिया जोंबो हायावनो दुलाराय जाजोब्बाय गरमखाय हाला बिराद गरम जाबाय फैदो मेरगम मैथाजों नाजों ना रुनाय लाब्रा दालि जानोसै दानिया आरो ना बाथोनबाव ना बाथोन थांनोसै जोंहा बिदाय लाखांबाय जाखांबाय लोंखांबाय नोंहा दसे जिरायबावदो बाल नङाबा हरसे थाबावदो दे मादै कल्पनाया न'आवनो थाबाय बियो थांनोसै नै जोंहा आंहा बिजावजालि जायो दे लोगोफोर बिनिनि फिसाजोनि बार्थडेमोन जों जाहैनाया जोंबो ओंखारबोबाय रायजोफोर आंनि भिडिअ'आबो एसेनोसै दे बाय बाय नेक्स्ट भिडिअ